बिथाङा रिल्स खालामनो नागिरदों खालामफैदो आरो नोंथाङा बिबार बारियाव फट' लानो होननाया फैदो बेयाव दङ बिबारा मा हरफादों इयो गिम्बल हरफादों ए बक्ससो होमबालाय बे मोनसे बक्सखौ नांलायलामोन ना बेखौ सोखाबाय गिम्बल लाना ओमफ्राय गिम्बलखौ लाना लायानो माने जोङो दैजोंहाय भिडिअ खालामहैनो नागिरदों आरो कभार भिडिअबो ओमफ्राय जोंनि गोसोसोनिबो बानायगोन मोनफैबाय दै जिङाव ओमफ्राय मानसिफोर नै खाना जालागासिनो थुदो ब्रिजाव थांसुदो नै मोनफैबाय नायदो ओरैनो हरदो गोसोसोफोर नै जोङो माबायाव फैबाय दालाङाव फैबाय नै लोगोफ्रा मोसौआ हनै जा खस्थ' बारदों दैखौ आयै बुखारहां मोसौआ जि खस्थ' बारगासिनो नै जि खस्थ' बारदों मोसौआ बुखारहांनो लारि लारिनो अनना खाना दामफार खारनानै गाज्रि जाबाय दै लामाया गिदिंदो जाबाय ओमफ्राय बे अन्थायाव खेब माबोरै जिरायलायनोसै नामा माबोरै
एसेनोसै लोगोफोर जोङो दा जोब्बाय भिडिअआ बाय न'आव थांफिनसै बाय बाय लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय साना जा मोजां हाबलांदों सानखौ नुहुराखै नामा सानखौ नुनो नागिरा बांद्राय सानखौ नुला मबाइलाव नुनो नागिरा बांद्राय आं खेबगासिनो बाय बाय दिनैनि ब्लग भिडिअआ एसेनोसै जोबथ'बाय